खुलुमबाय नैबे समाव दंफैयो आङो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे थेलामारा रतन मनिराम रतन रेलेला जिथु गेवलां फोथार आरो बे गेवलां फोथारावनो थांनाय साननैनि सिगांनिफ्रायनो बेयाव मोनसे जिथु दुलाराय बाथौ गौथुमनि जि हाबाफारि बेयाव खुंफुं जानायखौ जोङो नैबे समाव जों नुनो मोनबाय थादों। थारैनो जों बुंनांगोन जिथु बेनिनो दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव जिथु भारतनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथाङाबो नैबे समाव बाहागो लाफैगोन होननानै जोङो नैबे समाव खौरां मोननाय जादों। जिथु नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ नैबे माखासे गोबां जिथु बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा दिनैनि समाव बेयाव फैनानै दिनै बिथां जिथु नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों लोगोसे नैबे गौमा आर'जआव जानो थांगासिनो दङ। जों बुंनांगोन थारैनो जिथु नैबे समाव दाब दाब ओनसोल आरो टाउनफोरनिफ्राय माखासे जिल्लाफोरनिफ्राय जि दुलाराय बाथौ गौथुमनि जा नैबे 3 बोसोरारि जि जुथुमा हाबाफारि बे हाबाफारियाव लोब लोब फैनानै नैबे समाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना नैबे समाव साखाफारा जादों जिहेतु भारतनि जिथु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेयाव सफैनाय लोगो लोगो दान्दिसे उनाव सफैनाय लोगो लोगोनो बेयाव बिथांमोना बेयाव आर'जखौ जागायगोन। जिथु जों आरो बेयाव जों मिथिनो मोननाय जादों जिहेतु जि आर'जनि जिथु हाबाफारि बे आर'जनि हाबाफारिया खमैबो 50,000निख्रुइबो बांसिन जिथु बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा नैबे समाव जमा जानानै बेयाव आर'ज गाबगोनखौ जोङो बे समाव जों मिथिनो मोननाय जादों आरो जों थारैनो नुदोंबो जिथु आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिगासिनो दङ जि नैबे समाव जिथु बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा नैबे फैनानै जिथु लोब लोब जिथु लाख लाख नैबे सुबुंफ्रा दिनै बेयाव जमा जाफैनानै बे समाव हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बेयाव लाहार फाहार खालामनायखौ जोङो नैबे समाव जों नुनो मोननाय जादों। थारैनो आरो जों बुंनांगोन जिथु बेयाव माखासे बाथौ सिबियारि जि रायजो राजाफोर दिनै बेयाव समाव फैनानै जिथु भारतनि जिथु नखर मन्त्रि अमित शाह बे अमित शाह बिथांजों बिथांमोना नैबे समाव आर'ज खालामनो थाखाय थाग थियारि खालामनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बिनि जिथु सुबुंनि जिथु रोजाथि बे थारैनो बाख्नायनांगोन जिथु बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बेयाव फैनानै दिनैनि सानाव जिहेतु बिथांमोना दिनै नैबाव बाहागो लाफैदों बे थारैनो बाख्नायनांगोन आरो फैबाय थाबावदों जिथु बिथांमोना फैगासिनो दङ आरो जों बुंनांगोन जिथु अमित शाहआ फैनाय लोगो लोगो बेयाव माखासे 50,000 जि बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा नैबे समाव बिथांमोना जिहेतु आर'जखौ जागायगोन बाथौ धोरोमारि जि आर'ज बे आर'ज मेथाइखौ खननानै जिथु गोजोन मुलुग संसार मुलुग गोजोननि थाखाय बिथांमोना नैबे समाव आर'ज खालामगोन होननायखौ जों मिथिनो नाजानाय आरो जों नैबे समाव जों मिथिनो नाजानाय बेयाव गोबां जिथु बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा दङ जों बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनो नाजानाय समाव जिथु दङ आंजों लोगोसे नैबे बाथौ सिबियारि रायजो राजाफोर बेयाव जिथु बाहागो लाफैनाय आरो बे बिथांमोननिफ्रायनो नैबे समाव आं माखासे बाथ्राखौ मिथिनो खुलुमबाय नोंथांमोना बहानिफ्राय फैदों? जोङो सफैनो हादों गहपुर बिसनाथ गहपुरनिफ्राय सफैनो हादों। सानबेसे जाखो बेयाव जों सानथाम जाबाय दिनै जों जिथु भारतनि नखर मन्त्रि जि अमित शाह बिथाङा बेयाव फैनानै नोंथांमोनजों मोनसे गौमा आर'जआव बाहागो लानो थांगासिनो दं बे बिथिङाव मा बुंगोन? जोबोद बाख्नायथावना भारतनि सासे नखर मन्त्रि बिथाङा जे जोंनि गेजेराव फैनानै जोंजों लोगोसे आर'जनि हाबाफारियाव बे 50,000नि बांसिन आर'जनि बेलायाव बाहागो लाफागोन जों माने जोबोद बाख्नायथावना आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो। साबेसे फैदों नोंथांमोना? जोंनि गहपुरनिफ्राय मथा मथि 150सो फैनो हादों जों। नोंथांनि मोन्दांथियाव बे बेसेबांसो मानसिया दिनै गेदारिं जादों? दाथ' जों नुनानै अनुमान खालामदों 50,000नि बांसिन जानांगौ बायदिखौ जों नुदों आरो। बहानिफ्राय फैदों? आङो रङापारा गावजों बिलनिफ्राय फैदों। सानबेसे जाखो बेयाव? आं दिनै सानथाम जाबाय। दिनै जिथु गौमा आर'ज नोंथांमोननि जिथु बाथौ सिबियारिफोरनि थाखाय दिनै गौमा आर'ज लानो थांगासिनो दं बेयाव आरो बेयाव जिथु भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बाहागो लागोन मा बुंगोन? बेयाव गोसोआव जों बहुद गोजोननाय मोन्दों दिनै जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय दिनै जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा दिनै गौमा आर'ज लानो नागिरदों बेयाव जोंहा दिनै अमित शाहआ दिनै नुजाथिफैगोन दिनै बहुद मोजां मोन्दों गोसोखौ आरो गोजोननाय मोन्दों। आरो थारैनो जों बुंनांगोन साफ्रोमनिबो गोसोआव नैबे समाव मोनसे रंजानायनि फोरबो जों बेयाव बुंनांगोन जे थासारि होननानै जों बे बुंनांगोन जिहेतु भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेयाव फैनानै जिथु बाहागो लाफैदों आरो बिथाङा जि गौमा आर'ज बे गौमा आर'जआव बिथाङा जिथु बाहागो लानानै आर'ज खालामनो थांगासिनो दङ दा आं नैबे समाव मिथिनो नाजाबावनि बाजै बहानिफ्राय फैदों नोंथांमोना? आं नगां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों ओमफ्राय जोङो नगां डिस्ट्रिक्टनि जानानै आनसलिक जोंहा 10टा आनसलिक दङ बे 10टा आनसलिकनिफ्राय बयबो फैनाय जादों आरो दिनै जोंहा नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैगोन नालाय बेजोंनो लोगोसे जोङो बयबो जोंनि बाथौसा हिसाबै बा बाथौआरि हिसाबै जोङो दिनैनि बे गोथार सनिबार सानाव बिथां नखर मन्त्रिया फैगोन नालाय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङा फैनानै जे जोंनि हारिनि एबा जोंनि धोरोमखौ सिनायथि होनो थाखाय एबा
जोङो मोनसे बाथौ जिम मोननो थांगासिनो दङ एबा मोनबायखौनो साननानै लादो बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों बेजोंनो लोगोसे नोंथांमोननि निउसनि गेजेरजोंनो आं गासै जोंनि बाथौआरि बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो अननायखौ आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि बे धोरोमजों लोगोसे बयखौबो खुलुमहरनाय थाबाय गोजोन्थों एसेनोसै नैबे समाव मिथिनो नाजाबावनि जिहेतु बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा नैबे समाव आंजों लोगोसे दंबावो आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजाबावनि जिहेतु दिनै गौमा आर'ज बेयाव जानो थांगासिनो दं जिहेतु 50,000निफ्रायबो बांसिन जिहेतु बाथौ सिबियारिफ्रा नैबे गौमा आर'जआव बाहागो लागोन होननायखौ जों नैबे समाव मिथिनो नाजादों आচ্ছা मा बुङो जिहेतु भारतनि नखर मन्थ्रिया दिनै बेयाव फैनो थांगासिनो दङ आरो बेयाव आर'जआव बाहागो लागोन होननानै मिथिनो मा बुङो जोबोद मोजांनि बाथ्रा जा जोंहा दिनै नखर मन्थ्रि भारतनि जा अमित शाह बिथाङा जोंहा दाबावै सफैसिगोन बेयाव जोंहा जोंनि बे आर'ज हान्जाया गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै 50,000नि बांसिन सुबुङा जे गौमा आर'जआव बाहागो लागोन जोबोद बाख्नायथाव बेयाव जोंहा गोबां सुबुङानो नै लैहोर लैहोर फैनानै जोंहा गोबां बाहागो लादों बोराइ बाथौनि मुङाव गोबां सुबुङा रोजा रोजा न'निफ्राय फैनानै जोंनि बे गोजोन आर'जनि गेजेरजों जों मोनसे जिथु बाथौइजिम बेखौ मोननाय जिथु फोसावनायनि खोथा बुंदों हयथ' बोराइ बाथौनि अननायाव जिथु फोसावोब्ला जोंनि थाखाय जोबोर मोजां जागोन बेखिनिखौनो आं दा नोंथांनि मोन्दांथियाव दिनै बेसेबांसो सुबुङा बेयाव गेदारिं जादों बेयाव खमसे खमबाबो 2,50,000 सुबुङा बिनि बांसिन रोजा सुबुङा जोंनि बाथौआरि सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि फोथायारि सुबुंफोराबो जोंनि बे आर'जनि गौमा आर'जआव बाहागो लाफैदों नंगौ थारैनो जों बुंनांगोन जिहेतु साफ्रोमबो जितु बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिफ्राय जों नैबे समाव खोनानो मोनबाय जितु बिथांमोननि गोसोआव थारैनो गोजोननाय दङ जितु भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा नैबे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे जितु बाथौ धोरोमारिखौ मोनसे बाथौइजिमनि जितु फोसावनाय जितु थांखि बेयाव दिनै जाफुंसारगोन होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव मोनसे आसा आरो मिजिंथिनायखौ नैबे समाव फोरमायदों दा बेनिखायनो आंबो खावलायदों जिहेतु नैबे समाव जितु बिथांमोननि जि साननाय हनाय जि बिथांमोननि जा थांखि बे दिनैनि सानाव जाफुंगोन होननानै नैबे समाव आङो सनितपुर जिल्ला थेलामारानिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि